MP led fund member of parliament area development ni नामाव हरदोंमोन भारत सरकारा बियो जाय जाय लेखा गोरों गुगलाव बुनानै नाय मिथिबाय गुगलाव बुनानै नाय गभर्नमेंट ऑफ इंडिया मिनिस्ट्री स्टैटिस्टिक्स प्रोग्राम इम्प्लीमेंटेशन सर्वे खालामो प्रमोद जी बहुत अच्छा काम कर रहा है होननानै बाखनायनाय गावनि समाया सेस रायजो राजानो डेभलपमेन्ट नांगौ जोंनाव दैबाना जायो इंटरनेशनल भूटाना 80% मा होनो सारा आसामनि इंटरनेशनल बाउंड्रिया 80% जोंहा बीटीसी आनो कभार खालामो 100% भूटाननि बर्डारा बीटीसी जों नाङो बिनिफ्राय दै फैयो मा होनो बानपानानि मा होनो जोंहा समस्या दङ बेफोरनि खोथा बुंनो समान गैया दा प्रमोद बर'खौ बाख्नायनायलाय आसामनि चिफ मिनिस्टारखौ बाख्नायलाय भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायनानै समा थांबाय फैसा थाइसेबो बिजानो रोङाखै बिनि उनाव रोंग्रानि उनाव सोरबा सासे हिनजाव गथ'आ बुंदोंमोन सार जोंनो ट्रेन नांगौ जोंनो ट्रेन नांगौ होनबाय जोंनि एरियायाव ट्रेन थाङा रेलवे मिनिस्टारा बुंबाय एप्लिकेसन लाबो आं हरगोन मालाय मोनलांबाय बेथ' बाख्नायाखै नङा होमबा आरो 2000 बिक्रमाव दङ जे निरिम्सखौ भारत सरकारा होला होननानै जे जोंहा नर्थ इस्टआव मोनसेल' दंखायो दा ओंखायनो बे नर्थ इस्टनि मोनसेयाल' बावल' फरायनो मोनथों बिटिआर एकर्डनि गेजेरजों निरिम्स होननाय मोनसे एडुकेसन इन्स्टिटिउसन रौमायाव लुगोन होननानै प्रमोद बर'आ बै समाव रोंगोरा बिथांमोना बिराद बुंदोंमोन काजलगावनि रायजो राजाखौ नोंसोरथ' मिन्थिखादों बै समाव थगायदोंसो होननानै ओंखायनोथ' पानिराम सारा देरहादों नङा होमबा 2020आव मिन्थिखादों नोंसोरो मोखनागुरिनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा सोरबा प्रमोद बर'जों थाफानानै खामानि मोननानै गामिखौ नायनो हानाय समाजखौ नायनो हानाय एरियाखौ डेभेलप खालामनो हानाय गाव गसंथाबनानै एसेब्लाबो सोरखौबा हेल्प खालामनो हानाय अबस्था जादोंना जायाखै नायदों नायाखै अब्ला गावनि थाखानाय रायजोनि गामिनि उसुंसेनि मानसिखौ नों नायाखै नाथाय नों बै बिलासिपारानि कन्ट्रेक्टर दिल्लीनि कन्ट्रेक्टर जरहाटनि कन्ट्रेक्टर गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर कौटि फैसाखौ दिनै एबसुनि मानसिनोबो होआखै एनडेबिनि मानसिनोबो होआखै बिटिसिनि गोजान थिकादार जोंफोरबायदि आलाय सिलाय दा दङ मानसिफोरा बिसोरनोबो होआलासिनो गुबुननो होदों बेखौ सोर खालामदों मानगोनां प्रमोद बर'नि गभर्नमेन्टआवनो फैबाय खालामग्राया सोर थाफायग्राखौ गावदोंनो पिसिपि गैया होमबा बिजेपिनि गासैबो लिडारफोरानो फैनानै प्रमोद बर'खौ गोदनायाव हमनानै मावगासिनो दङ नोंथांमोना आन्दलन खालामनानै गावनि गथ' गथायखौ ओंखाम जाहोनानै आन्दलनाव थिनहरबाय दिनै जाबाय गुबुना दा आरो जाबावनो थाखाय प्रमोद बर'खौनो जगारनानै नोंथांमोननि न'खराव न'खर हाबनानै एजेन्ट जाग्रा जायफ्रा बिटिआर एकर्डखौनो मावफुङाखैसै प्रमोद बर'नि बुंनायखौनो मावफुङाखैसै एकर्डआव थानायखौनो मावफुङाखैसै बिसोरो दा नोंथांमोननि न'खर हाबनानै जोंजों था होनग्रा राजनितिक बै बिबादनि मानसिया फैगासिनो दङ फैयाखैना लांबायना दिनै 100-200 जनसो मानसि लांबाय जायफोरा दिनै प्रमोद बर'खौ फोथायना फदोदोंमोन सरकार खालामदोंमोन नङा रे लाना फैबाय गावनो मानसि बाहेरनि लाना थांबाय कौटि फैसा दा आरोबाव जि एसे दङ बेखौनो लांजोबनानै गावसोर राननानै जाजोबदों नों आंहा गैया दा बिनिखायनो बेखौनो बुंनो फैदों नोंथांमोननि गेजेराव इउपिपिएल बिपिएफ नांज्लायबाय थायालासेनो ज' जानानै सरकार खुंनायखौ रायजोआ बांसिन लुबैयो नङा होमबा असम्भब आरो अहम्भब जेबो गैया नङा रे बेखौनो लुबैयो बांसिन नाथाय जागोन नामा उपायाथ' मोनसेल' रायजोआ जेखौ सापर्ट खालामगोन बेयावनो राजनितिक दला देरहासार जागोन दा बेनिखायनो हाबोदाना बेखौ होनो नागिरदों इउपिपिएलखौ गिनांगौ जेबो गैया नाथाय
जाया फैसाजों नोंनि गोसोखौ बायनो नागिरदों जाया 5,000 फैसाजों 10,000 फैसाजों सप्तासेनि थाखाय नोंनि गोसोखौ बायनानै बै आसामाव थाग्रा लिडारफोरा जोंनि किसुमान दालारफोरखौ लानानै नोंसोरखौ कब्जा खालामनो नागिरदों बिनि थाखाय नोंथांमोना रेडि जानानै था नङा होमबा बेफोरखौ गिनांगौ जेबो गैया दाखालि जों भटखौ मोनखाबाय नाथाय गिनांगौ जानाय बायदि फैसाजों जोंनि मानसिया बायजानाङाथों होननाय बायदि दिनै जों बिनि हिसाबखौ होनो फैदों दा सुंद' बुंनो नागिरदों मादैया आंखोला बेसेबां खरसा जायो मान्थलि ना हिनजावजों लोगो मोनो ना गथ' गथायजों लोगो मोनो ना जोंनि गेजेरावनो दङ जेबो गैया दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनांगौआ गोबां दङ नै दाखालि आं निउसाव मोनसे होदों सासेबो बर' अफिसार गैला मिथिबाय बे बिटिसि हाग्रामा महिलारिया लाबोनाय बे आन्दोलननि गेजेरजों लाबोनाय अफिसाव सार्कोल अफिसफोराव सासेबो बर' अफिसार गैला मिथिबाय बिडिअ'फोरा गुबुन जाथि जाजोब्बाय बाहेरनि जोंनि बिटिसिनि नङा मिथिबाय समान समान जाथों बे प्रजेक्ट डाइरेक्टर जायफोरा गिदिर गिदिर अफिसार गुबै गुबुन बिटिसिया जोब्बाय अबा दिनै बेखौ बासायनांगौआ रायजोनि दायित्व कुनु मते हाग्रामा महिलारनि अनगायै बिटिसिया मुक्त जाया आरो बासायनानै थाया मिथिबाय कुनु मते हाग्रामा महिलारिनि अनगायै बे बिटिसिया बासायनानै थाया दिनै इलेक्सन गैयाबाबो नोंथांमोननि गेजेराव फैनायनि जाहोना बेनो जे इलेक्सन गैयाब्लाबो जोंनि मानसिखौ सिखावफोर बायदि खावनानै गुवाहाटि लांगासिनो दङ दिनै 100 जननि खाथियाव जोंनि मानसिखौ खावनानै आसामनि पलिटिक्सआ लाना थांदों मिथिबाय दे थांबाय क'क्राझारनिबो थांदों अब्ला बेफोरनिफ्राय जों हाबोदान जा 1,000 2,000नि थाखाय नोङो गावखौ गुवाहाटियाव मानो फानो नङा होमबा मानो फानो राजनितिकआ जोंहानो दंखायो दा बेनिखायनो बेखिनिखौनो बुंबाय फैबाय थानाय राजनितिकनि बुंनाया आलादा जागोन आइफोर आफाफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो सोरबा फैसा एसेदों बायजायो सोरबाया सेन्टिमेन्ट थाना आंनो फैसाखौ कुनु नाङा आं बिटिसिखौ बासायनायखौ लुबैयो बै समखौनो आं लाबोजानायखौ लुबैयो आंनि न'खरनि मानसिया जानायखौ लुबैयो बिटिसिनि मानसिया देरनायखौ आं लुबैयो होननानै थाखा फैसाजों लेनदेन गैयि मानसिबो दङ दा बेनिखायनो बेफोरखौनो बुंनो जों गामि गामि गिदिंगोन आरो आंथ' बेसेबां मानसि जागोनबो सानाखै भिजन प्रिजन बिदिनो इन्टेलेक्सुवेल जों रायज्लायगोन बिदि सानना दङमोन एसेबां मोजां रायजोआ कपारेट खालामदों निश्चय बिटिसिनि आंखालखौ नोंथांमोना मिथिगौ थाखा फैसाजों बायजानाङा मोननाय मोनैया थागोन नाथाय नोंसोरनि सोरबा परियालानो फिक्सा मावना जानो हानाय सुबिदाखौ जेन मोनो बेखौ जों दिनै खावलायबाय आरो आं गोबांखौ बुंनो सानबावाखै बेसिकखौनो आं बुंनानै दोनबाय गोबां डकुमेन्टस दङ बेफोरखौ आं उनाव बुंसिगोन दा इलेक्सननि सम जिहेतु नङा देन जोंनि मानसिया बे दिनैनिफ्राय बिसोर सुरु खालामबाय गुवाहाटियाव बायै लांनानै माला गानहोनाय आरो जुदि बेबायदिनो माला गानहोबाय जाबाय थायोब्ला जोंनि बिटिसिया जोब्बाय साना लादो दालाल दङ जोंनियाव दालालफोर दङ 500,000 होना लाना थांगोन बेनि थाखायनो जोंनि मानसिया थांगोन बेनिफ्राय जों हाबोदान जानो थाखाय आं बेसिखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों।